खुलुमबाय खुलुमबाय का जतननो तिनी आं किचा को कसana नै फैमानि स्पेशली नाइन हाल हाल आश्रम बरे निगु ना को कसनाय तिनी सिनि हाल हाल नाइन आश्रम बरे वो टोटल contestant गाय 7 गाय आजागावो IPFT BJP CPIM तिप्रामथा कांग्रेस ते इंडिपेंडेंट खरमैतो गां ताबो मनो साना मुसुंगो तिनी जे सापाति निफानुंथुन जे कन्टेस्ट खानानै थांबाय दंनाय लाइकम बि CPIM गणमुक्ति परिषद निफानुंथुन गणमुक्ति परिषद निबो तिप्रासानो योग समाना दिनानै तिप्रासानि राइस न दिनानै हाय सेम टु सेम सिनि BJP निबो ताबो रिजन जाति मोर्चा पनि बामथै न तिप्रासानि माते सक्ते दिनानै तिप्रासानि राइस न दिनानै ताबो INC निबो पनि बामथै हैन तिप्रासानि योग समाना दिनानै तिप्रासानि हामग्राय खानि ताबो IPFT निबो हैन तिप्रासानो योग समाना दिनानै तिप्रासाना हामग्राय दिनानै गां कखैमा साना मुसुं ताबुरंदि BJP पार्टी CPIM पार्टी IPFT कांग्रेस इंडिपेंडेंट जेरिनारो बनि नाहारमुंनो जतनो जदि तिप्रासानि हामग्रायनि बागै बा तिप्रासानो योग समारिनानि बागै बा तिप्रासानि राइस दिनानि बागै हाकाय बे महा जरावो आं सानानो मुसुंगो जों मा बुजिनाय मतिप्रा राज्यबो सिनि मेन एनिमि साबो जोंगाव मा बुजिनाय ताबो बाक्सा बर वानसुना CPIM नि जदि एनिमि गाय तिप्रामथा खायनाय BJP खायनाय जरा BJP खायनाय पर वानसुना जे बुंनि एनिमि गाय CPIM BJP जरा IPFT खायनाय पर वाय वानसुना तिप्रामथा बुंनि एनिमि कांग्रेस बुंनि एनिमि CPIM बुंनि एनिमि नै जे इंडिपेंडेंट खायतनाय र बुंनि तो ब्लक तो जतो सिवानसुना जे CPIM थुन BJP थुन IPFT थुन कांग्रेस थुन तिप्रामथा थुन बुंनि एनिमि किन्तु आं खायको मसि साना मुसुगो खरकसा नाइन हाल हाल आश्रम बरनि आं खरकसा तिप्रामथनि बाथायनाय गय चिनि नाहारमुं जुदि एक्सिंनि दंगाय जों ताबनि बागै आजागाव आलादा आलादा आंलाय आंगाबो साना मुसुंगो जों मा बुजिनाय तिप्रामथनि फानंथुन BJP नि फानंथुन IPFT नि फानंथुन CPIM नि फानंथुन चिनि एनिमि काइसेनो आबो अंगाय बांलादेशनि फायै जे मतिप्रा राज्यनो सालक तंनाय बरकसे चिनि मेन एनिमि आं बागै जों बुजि थाइख्लायो जों मा वानसुक थाइख्लायो जों चिनि आंगाना हालाल आश्रम बरनि जत्तो जे चिनि लुकुरगनो रांसानि लुकुरगनो आं खासाना मुजुंगो गुबुननो जदि चिनि नाहारमुं चिनि तिप्रासाना मुथांनानि तिप्रासानि अधिकार जे मायाङै तमनि अधिकारनो जों तुबुनानि हगाय आं नरनो मनो आपिल खायना मुजुंगो नर वानसुगै नायदि बो पार्टीनो तिनि हाइजरावो लगिरिखाय चिनि मानथायनो तुबै माननाय चिनि अधिकारनो तुबै माननाय चिनि तिप्रासानो फेबै माननाय नर आबो जतनो काहामकेन बुजिबो हायसि आं आबो आपिल खायना मुजुंगो चिनि एनिमि तिप्रामथा खायनाय तुन BJP खायनाय तुन CPIM खायनाय तुन कांग्रेस खायनाय तुन जों तिप्रासा जों काहामकेन सेमनो चिनि एनिमि बा चिनि बिरोधी दल गाय एकमात्र बांलादेशनि फायै मतिप्रा राज्यनो जे सालगै तंनाय तिप्रा राज्यनो जे सासक खाय तंनाय बरकसे चिनि मेन एनिमि आमन बागै जों बुजि थाइख्लायो जों वानसुगै बुजियै आने हाल हाल आश्रम बरनि रांसांनि लुकुरं नाम खयना मुसुंगो महाय जरावो CPIM पार्टी न जदि लगिरिखाय ओ CPIM पार्टी चिनि बागै ताम कक साइदे मानो बरक बुंनि बांलादेशनि फायनाय ओ जे तिप्रा सालंनाय दङ बरक सुंयाव इस काम दाखायनि मानो ताबोनि BJP पार्टी निबो ताबो जनजाति मोर्चानि जे कैंडिडेट दंफाया बरम बरांसिनि आनि दादु नखलायो आन दाब्रां खलायो बरम बरां मानतो ताबो कबम कम साइदं बकी बांलादेशनि फायनाय जे तिप्रा राज्य चालक तंनाय बनि कक सारा बसाम खलायदे मानो कुनदिन माया किन्तु तिप्रा मथा हाइ पार्टीले केबनो सुंना नागिया केबनो सा नागिया जिनि हाबु बाग्राले बो जे खायमानि तिप्रा मथान बागै खलायनाय जे तुबुमानि तिप्रा मथान बागै तुबुनाय के महा जराबो जिनि नाइन हाल हाल आश्रम बरनि लुकुरंना मनको कजाना मुसुंगो नर आं नंनो साया जे तिप्रा मथानो बुद्धि दिनै आं साया जे नर प्रश्न देबनो बुद्धि दिनै आं साग्लाक ननो बबाग्रानो लगिरि दिनै आं मसि म सानाय ननो बो पार्टीनो नर बुद्धि हगाय ओ पार्टी चिनि तिप्रासानि अधिकार तुबै मानो चिनि लैंड राइट्स रुंथुन जागानि अधिकार रुंथुन डाइरेक्ट फान रुंथुन तिनि तिप्रासानि हुकुम थुन चिनि पलिटिकल नि राजनीति अधिकार रुंथुन बो पार्टी तुबै फायमान नर काहाम कने बुजिबो हायसि आं बागै आपिल खायना मुसुंगो नर वानसुगै बुजिबै फायनाय 12 तारिखो बो पार्टीनो बुद्धि हगाय चिनि तिप्रासानि हामग्रायनाय नर आबो जत्तनो बुजिनाय हिने वानसुगो आं आबो नखो कसाना मुसुंगो पाइथागो मनखो कसानाय चिनि हाबु बाग्रानो हाबु बाग्रा जानो
9 hal hal ashram ni bagi je chongoi rhamani ani je lama tongsa ang bubagram bagi samung khai tlangai mo hal hal ashram bari bubagrano sokaja phanai no mo ani semai esi kathang tongsa bubagrani buma khangno kun dino phano tola khiglai gala abo tini pungai sri sri bhog mai kuri ang sawo angabo ang kosom khai sawo esi asuna sanamusugo bele bele hambai rangsak 9 hal ashram ni lukuro noro wansugoi bujuoi sabno bud nani noro ni bud noni ekdom mulyaban bud o bud noro ribai abono bele bele hambai khulumbai ka jotono